खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गोदाव इउटुब चेनेलाव एकदम नोंथांमोनखौ आंनि बुगालेले बुहुमगाने गोसो गोरबोनिफ्राय बरायहरलायबाय आरोखि ओइ न'आबो एकदम जोंना डेन्जारसो न'नि लामायाव ग्रिल होथेनांगौ जोंहा दख'नाखौ सोथियो आरो नै मयथासार दावखायसिनि थाखायनो ओमफ्राय बारा माहाजोनबो नङा नालाय थाब होनो हायाखै खिन्थु लासै लासै होनसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दा आरो एकदम देलाय मालाय अबाव थांनो ओंखारदों नै फिसा फिसौ लुद्रु लाग्रा एकदम बबावबा थांनो बेरायनो दावराव जागासिनो ओमफ्राय बबावथो बेरायनो लांनो हानो गरम बन्दनिबो जेरावबो बेरायनोबो लांनो हाला उलुबारियाव एक्सप' जादों इयाव दसे बेरायनो लांसै आरो ओमफ्राय दावराव जागासिनो थांनो होननानै ओमफ्राय दसे थांना फैसै ओमफ्राय बेखौनो दसे नोंथांमोननो देखायनोसै होननानै मा होनोमोनलाय भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो एकदम गोसो गोरबोनिफ्राय बाया मोजोमा नायलांबाय थादो थ'दो उलुबारि बाजारावथ' थांनाय देखायफेरबाय थाया आं बारा ओमफ्राय दिनै थांगोन आरो उलुबारि बाजारखौ बारा जानाय जाखाया जा बागरखौ बांसिन जानाय जाखायो न'नि अबस्थाया आंना ओमफ्राय नै गाबोन अखा नायनाय लोगो लोगो जांख्राबो दङ लोगोसेनो खोथियाफोरखौ दिनै फुनानै लाखाजोब्बाय जांख्राया माबा खासिया खोथिया आरो जावैनायमोन ओमफ्राय फुनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय गाबोन गायनोसै नोंथांमोना नुबाय थागोन नोंजोंबायदिखौ थैयागौमानि बायलेले नै थास' रुग्रा बे आंनि ओमफ्राय खुसियानो लाजालायनो मानो दै सोनानै लाखो दोनबा दोन दैया अबेनि दै अफाबाव थांनो नागिरखो माबा बबावबा हाजोआव थांनो नागिरनो मा थांनो मानो दै लाखो नोङो हा हा उखैयो दैखौ उखैयो लामानि अबस्थायाबो मोजां जाखांबाय जों माइनावजों आंजों थांगोन आरो आंनि फिसाजोजों आंजों फिसाजो साथाम बिमा सासे बुरै ओरै थांसै बेयाव मोनफैनानै उलुबारियाव थांग्रा लोगो एरबावबाय आरो नै बिसोरबो थाङोनो गामिनि एक्सप'आव मा बायो देलायनायफ्रासो एसे आद्रा थाबाय नामा मोजाङै नायनांगोन उलुबारिनि सेंग्राफोर नायनांगौनि खोथा दङ बुरि बुरिखौसो दाना बांसिन नायो सिख्लाफोरखौ बारा नायलाथ' ने आदा बेन्द्र नङा बुरि बुरिखौसो दाना बांसिन नायो फिसाजोफ्रा उलुबारियाव थांनायजों लोगोसे खान्थाल फिथाइ जानानै थांसै आं जि गोथाव बे खान्थाल फिथाइया दाख्लै मोनसे ब्लग बानायदोंमोन आङो आपल'डखौनो होनो मोनाखै ओमफ्राय खान्थाला गोथावथार आरो दं सोखो सोखोनो बारा रं जायाखै नामा रं जायाखै ओमफ्राय राननो नांबावगौ ना मानांगौ ओमफ्राय गावनायाथ' गावलाबायबाय ने गारिया सालायो लामा मोनफैबाय नै उलुबारि मोनफैबाय नै एक्सप' हाबजेनबाय जों होननाय सानसे हायो मा डिजाइननि एसे बेरायनानै नायनोसै र' बारा खेबलाबाय थाया जों बेखौ खेबसाबसै बेखौनो लांलाबायनोसै जोङो फैनायनि नामाव लाबाय गाबोन सावरिनि मेथाइ लाबाय नै गाबोन खोथिया फुगोननि आरो बादामनि दिल्लीयाव सलिबुरे गाबोन सावरिनि होनदों खोथियानि होनदों आंनि जाग्लांसो एखमबा माबा बखिलाबायो माइ गायनायनि आरो जांख्रानि लाबाय जाथोंसै जामाइजोमोनहा जुला फिसा होथारदों नाय एवनानै नाहरलायो आरो मोननै आरो नांगौलै जाथों रोनो जाथारथों ओमफ्राय नै उलुबारि दखाना बिथिं गस्ला गस्लि दखान ओमफ्राय नैथिं बाजार ओमफ्राय नै ओरै माबा माबि दंलाङो आरो मैगं मैला बाजारा ओरै जानाय फैबाय नै उलुबारिनि मोखाङाव चावमिन नाखाय माला होथारो खामायनाया जोंहा जानानै हा सब तिनथा दे ओमफ्राय खुगुनि एथा दे ओमफ्राय होनलायो आरो बिथाङा खुगुनि जायोनो दिनै मंगलबारखाय बिथांजो मोना फैफानो मोननायखाय बेसे खुसि नाय
Mami, mana nih? Sen lagi ya. Somlay somlane, semgu pane. Mai gini nih host lagi, semjumnya punya last lagi nih. Tangna sih, kakak bagari. Alubari bazar, bye bye. Hah? Alubari bazar. Aida, sebel ya kan nih. Motor sini sapa sampai mithai. Mi luar. Jawa cu. Nggak yuk sih dengan apa?